हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि दिनैनि बे गोदान भिडिअ फिन खेबसे बरायनो बावहरनाय थालायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो लोगोफोर, आरो जायफोर गोदानै फैदों अननानै साबस्क्राइब खालामनानै होलां। जायफोर सापर्ट खालामो आं सापर्ट खालामफिनखायो लोगोफोर। नोंथांमोननो आङो बेखौनो शेयार खालामनो नागिरदों जे जोंहा आलु गायनाय दाना लोगोफोर। आइजों आंजोंहाय आलु गायनाय दोंनै हालसिरा बोखाबाय लोगोफोर। नोंथांमोनहाल' नायलांदो आरोना। बेसर फोखोन्दामोन लोगोफोर, बेसरखौहाय फुनानै जाजोब्बाय। ओमफ्राय दा बेयावनो हालसिरा बोनानै आलु गायनोसै आरोना लोगोफोर। मोसौ हालुवाबो गैया नालाय, आरो सोरनाव लायबाय थानो, ओंखायनो नांगोल बोराइजोंहाय हालसिरा बोनानैहाय गायनोसै आरोना जोङो लोगोफोर। दायो आलुखौल' लायनांसिगौ, रेडि जाजोबखाबाय। नोंथांमोनहा नायलांदो बिदिब्ला। बोखांबाय लोगोफोर, ओमफ्राय दायो आलुखौ लायनोसै आरोना। आलु लायनो थांबाय खोमा आइया। सान मोदानदों। बिसिना आलु देखायनो र'। नै आलुआ बेसेल'नो, बारा गैया आरोना। एसे राननाय फोराननानै माबादोंमोन, फेनलाना दोन्दोंमोन। खायफा गेसाव जाबाय नै, बिराद गेसाव दं। नै गेसाव जाजोब्बाय गेसावा। बेसेल'नो गैया, बेसे थाङो नायनोसै। खादा लानोसै आरोना, खादा गैला बेयावहाय लानानै थांसै। सिंनिखौ जावख'। हासारबो होगोन आरोना, हासार एसे एसे होफानोसै आलुआ एसे देरनायनि। आङो आलुखौहाय लांसै आरोना खन्नानै। आलुखौहाय खन्नोसै आं। बै लासै खननांगोन, गाजा बेरगोन, गाजाया बायगोन ना। गाजा बेरखाबाय। आयौ मेंबायसो आं। थिखोजोबखांबाय आरोना, खादासे। ओमफ्राय दायो बेखौ लांनोसै। बाबरे। खादायानो मोजां नङालै। लाबाय। गिलिरथार माथो, गिलिरथारलै लवगवपwr। बेखौ गायनोसै आरोना दायो। दाउखौ दिनै हगारदों आरोना, इनै मोनबोबाय हासारखौ। हासार लाबोबाय आरो आइया। हासार होग्रोजोबनानैहाय गायनोसै आरोना लोगोफोर, नोंसोर नायलांदो। बेसेल'नो आरोना लोगोफोर। ओरैहाय आइया हासार होगासिनो, ओमफ्राय नैयाव लाफा गायगोन आरोना, हासार होनानै दोनखानाय।
नैबे साइडथिं लाफा गायगोन हासारखौ आराम होना दोनखाबाय ओमफ्राय दायो नैबावबो आलुआवबो सिरा सिरा हासार होगासिनो आरो ना आइया बै साइडथिं आलु जोलैसो गोदान बायबावनानै गायोनो आरोना लोगोफोर आलु जोलैया एसेल' नालाय ओमफ्राय दायो गायनोसै लोगोफोर गिसि जाबाय आरो नोंथांमोना नायलांबाय थादो आं आलु गायनायखौ माबायदि गायो आलुआ एसेल' नालाय एसे थ्राय थ्राय होलांसै आरोना एसे मोजांनो एसे सिरा बोनायावहाय थोजोबनायनि फैया दाहाय बियो गायजेनबाय लोगोफोर मबाइल लानोबा नै फैदो मबाइल लानोबा मबाइल लानोबा होनबासो हो ना आब' मबाइल होलांदो मबाइल लानोबा होनबा फैगोन आरो लोगोफोर आलु गायनायखौ नायलांदो आरोना नोंथांमोनहा दासो मोजां नुदोलै नुदों दा गोरा जाबाय आरोना लोगोफोर बेसर गाय खोन्दायावनो आलु माबाबाय आरोना मोसौबो गैया नालाय एवनो सिरिसे गायखांबाय लोगोफोरनि
언니 잡아. 이거만 치워. 내리 봅니? 뭐 하나 등 응? 치라 등 해. 응. 여기 나 지금 먹을라. đâu mình đứng làm vậy từ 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 nó xí 어디 그 일하는 탕내 나나. 여기 지금 상하다 이제 내가 세상 모든 걸 다 해라. 응. 다시 했구나. 지금 뭐나 피면 알로 먹는 데기 지금 옆으로 되면 하는 거 하면 돼 네가 먹고 뱉으면 네가 그 냄새는 혼자 안 믿으면 안 와. 빨리 시작이야 이해 되는 거예요? 장난하네. 같이 끝나. 같이 들어가나. 이거로 뭐 보는 장작이 가라. 비슷한 거 같아. 지금 này là rảnh rồi. Cho nó đi nó đi. Đi là ăn cùi. Cá chép lang nó đi ba đi là nó. Là nó. Bởi cái này là nó. 야, 왜 이래? 지립 상큼. 지리삼. 지금 왜? Ini kok ya? Dukun. 그래 당겨 나와. 이제 왜 하는 게 맞나? 아버지가 가라네. 응, 그래. 나 lwgwpwr. 네, 바오도 되네. 나 받아. 응. 하는 거 하는. 맛있나 보면 뭐.
Mana नुखायो माबा मेंबाय आरोना आङो लोगोफोर गायै दसेबो थाथ'वासै दा एसे दसे थाथ'बाय आरोना आङो लासैनो गायबाय खानाय सानाय गिंब्रुलांजोब्बाय लोगोफोर आलुआनो बारा गैखाया एसेल'खा आलु जोलैया आरो माखासे एसे गेसाव जाबायना आलु जोलैखौनो एसेल' दोनखादोंमोन आरो बारा गैखाया न'आव जानो आन्था गायो आरोना जोंहा न'आवल' जानो आन्था फाना जोंहा न'आव जानो आन्थाल' गावनिबाथ' गारलाजोबना सेवगौमोन बेयो बे होमबा जागोन ना जायाथाय बिराद माबाना आरो दंफां दंला दङ बिराद साया गोलैयो मोजां जानो नागिरा ओमफ्राय गायखांजोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आलुखौहाय फबनोसै आरोना फबबाय आरोना आङो नै हाल सिरा होबोनाया एसे थौले जाबाय आरोना अबेबा नुजाफिनजोब्बाय आंना केमेरामेना बिनानावसो आरोना बिनानावखौसो लाहोदों आङो ओमफ्राय मोजां लानो रोङा थिनबाय थानांगौ आरोना जेन थेनबाबो लाहोबाय आङो रोंसाबाबाबो आलु गायनायखौल' नुथोंसै होननानै मोखांखौथ' खेबनो रोंखायानो थिनबाय थानांगौ होनबाय थानांगौ होमबासो जायो आथिंखौ लानो खिथाबाथाय खर'खौ लानो बावो खर'खौ लानो खिथाबाथाय आथिंखौ लानो बावगोमोसोयो भिडिअ लानायानो ओंखायनो थिनबाय थानांगौ आरोना खम जारला केमेरामेन मोजां गैयाबाथाय Dustbin. Sila. Go. Ini dilarang, Pak. Jangan ini. Gaibai, halo chưa? Rồi đi cái vậy. Gì mới này bị bơ, phải ra đi. Đây là cái gì hả? Mình cho mình giá. Hả? Vậy là cái này sẽ khẩn này mà. Ăn nào này chưa khởi. Cái mà bà đừng cứ dọc vậy. लोगोफोर आङो आलु गायखांनानैहाय न' लिरनो नागिरदों आरोना नोंथांमोना नायनो गोसोबा आङो लिंक होनानै दोनगोन डिसक्रिपसनावहाय नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय आरोना दायो आं आलु फबनायखौहाय नोंथांमोना नायलांदो आरोना माबादि फबो मोसौजोंहाय एवफिननानै गायनाय जायासै नालाय लोगोफोर बिराद हाथर गिदिर दं आरोना लोगोफोर बेखौ आङो फबनायजों लोगोसेहाय सिफ्रुलांफानोसै आरोना सिफ्रुलांबाय थानोसै आङो नङाबा आलुआ मोजां जानाय नङा नालाय होमबालाय माथो दाख्लै मिथिखायो नोंलाय एसेबां सोंबाय थाबाय हाथायाव थांलाय माबायाव थांलाय थांबाबो खुलिहैनायखौनो नुया फैसा दिरुननायनि नालाय ओंखायनो बे एटिएमआवसो जायो एटिएमआवसो बानायो
पनिरालाय बोरै बानायनो रोंनांगौ मिथिगौ हाय हाय ला दे मोनथाम गखांबाय दासो मेंबाय लोगोफोर गायखांबाय आरोना दायो ओमफ्राय माबाखांबायबो मा होनो फबखांबायबो फबजोब्बाय लाइन बेसे जाखोथाय साननि र' 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 12टा लाइन जाबाय आरोना आलुआ ओमफ्राय माखासे लास्टना तेजबिन गायबाय तेजबिन ना मा जायखिया ओमफ्राय नैथिंबो गायबाय आरोना तेजबिन दायो थांसै न' लिरसै हा एसे लायनांगोन नामाथाय गोबोरखि गोजा दे थांसै गायखांबाय नालाय खादाखौ लाबो अबाव थांनो गरम बायदि आथिं एसे सुनानै लानोसै आथिं आखाइ सुनानै लाथ'बाय दसे आलु गायनानै मेंबाय आरोना दसे थाथ'नोसै बेनो गोबोरखिया खानायाथ' थाखायानो खानाया गेंब्रुबाय थायो बेसे थेबनो लोगोफोर माबोरै दं नोंसोरलाय मोजां नङा आंहा मानो बेलेन्सआबो जोबनानै होबाय ओमफ्राय दा ओरैनो भिडिअ बानायदों बेलेन्स जोबाथायहाय हगारनोसै आरोना बेलेन्स गैलिया दिनै मोनायावसो जोबनानै थाबाय आरोना नैबे बानलु बिफां आरो बोरदोन बानलु बोरदोन